खुलुमबाय। खुलुमबाय। दिनै मोनसे जिहेतु सावरायलायनाय बा नैबे एकर्डखौ लानानै मोनसे चिफ मिनिस्टारजों सावरायलायनाय मोनसे आयदा नोंथांमोना लाबोदों। माबोरै जाखो बे सावरायलायनाया? दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे मोननै आफादजों आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे सोलोंथाइ मन्त्रि डक्टर अनुज पेगु, आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर', थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, लोगोसे लोगो आफादगिरि आरो एबसुनि लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बोसोनगिरि गासै जों टिम प्राय जोङो 20 जि डेलिगेसन टिम जों जयेन्टलि सोलोंथाइ बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, कमिसनार आरो डाइरेक्टरफोरजों लोगोसे गासै टिमजों प्राय 14टा बर' बिजोंनि जि मोनसे सोलिबाय थानाय जिखिनि थासारि आरो जेंना आरो सुस्रांनांगौ मावनो गोनां जिफोर एजेन्डाफोर दङ बिनि सायाव जोङो मेटार अफ डिसकासन हिसाबै जों प्लेस खालायो आरो बे सावरायनाया जोबोद फिथाइ गोनां आरो एमिकेबल जि सलुसन बिनि प्राय माने 99% जोङो बेयाव दिहुननो हादों आरो मिजिंथिदों बेखिनि जिखिनि डिसिसन दिनै जाबाय बे डिसिसना उननि समाव गोख्रैनो मावफुंजागोन आरो मावफुंनायनि गेजेरजों बर' बिजों सोलोंथाइ आरो बर' हारिनि जि सोलोंथाइखौ लानानै बा बर' बिजोंखौ लानानै माहारि दानायनि जे हाबाफारि बेयो गोख्रोंसिन आवगायलांगोन होननानै आं सानो। गिबि आयदा बायदियै जोङो 100 नाम्बार अफ स्कुल 100टा हायार सेकेन्डारि स्कुल आरो सिनियर सेकेन्डारि स्कुल बर' मिडियामनि 11 आरो 12 बिनि नटिफिकेसनखौ जों होनो थाखाय खावलायबाय आरो बेबायदिनो आसाम सरकारा 100 नाम्बार अफ स्कुलनि जि लिस्ट बेखौ लानानै बिथांमोना बेखौ फोसावगोन आरो जेराव जेराव नांगौ फैबाय थानाय समाव पस्ट क्रिएसननि थाखायबो सरकारा हाबा मावनो थाखाय अलरेडि बिथांमोना डिसिसन लाबाय। दा बेयाव इमिडियेट आथिखालाव जायफोर एडमिसन लाबाय बे एडमिसन लानाय जायफ्रा हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव लादों बर' बिजों बिथांमोनखौ फरायहोनांगौ बा फोरोंनांगौनि थाखाय जिहेथु मिडियामा इन्ट्रडिउस जाबाय, बिजाब साफायबाय, काउन्सिला बिनि थाखाय खामानि मावगासिनो। दा बै 100टा स्कुलाव बर' मिडियामनि फोरोंनो हानाय गुबुन गुबुन जायगानि जायफोर पिजिटि टिचार दायो मावनानै दङ बिथांमोनखौ एंगेज खालामनानै बोरै फोरोंहोनो हायो बिनिबो मोनसे मेकानिजमनि सिन्था खालामनाय जादों आरो नङाब्ला जायफोरो रिटायार्ड जानानै थानाय फोरोंगिरिफोर दङ बर' सुबुं बिथांमोनखौ रिएमप्लयमेन्ट होनानै बिथांमोननो सेलारि होगोन सरकारा बेखौ आवगायलांनाय जागोन आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनिफ्राय भलुन्टारि फोरोंहोनायनि थाखायबो सरकारा जोंनियावबो मदद बिदों। दा बबे मेकानिजमजों जायो 100 नाम्बार अफ स्कुलाव बर' मिडियामखौ इन्ट्रडिउस खालामनो थाखाय जोंनि जे दाबि दङमोन बे दाबिया दिनै डिसिसनाव महर मोनबाय आरो बे गोख्रैनो 15 दिननि उनाव बेखौ फोसावनाय जागोन। बेनि उनाव बेनि अनगायै गुबुन सावरायबावदोंमोन नामा? बेनि अनगायै स्कुल मार्जारनि जि मेटार दङ आसाम नाङै दा जोंनि गुदि फरायसालि बा गुबुन गुबुन लेभेलनि फरायसालिखौ मार्जार खालामनो 1 किल'मिटार डिसटेन्स 1:30 जेराव गैया स्टुडेन्ट एनरलमेन्टआ जेराव खम बे स्कुलफोरखौ मार्जार खालामनो थाखाय बिअ'आ नटिस हरदों आरो बेखौ दिनै एनादार 2 इयार्सनि थाखाय बर' मिडियाम स्कुलनि मार्जारखौ दिनै बोसोरनैनि थाखाय आरोबाव जोङो बन्द' खालामनाय जाबाय। बेखौ सरकारा जोंनो थांखि होबाय। दा बेखायनो बर' मिडियाम स्कुला थैनायनि बाथ्रा गैला खिन्थु जेराव एनरलमेन्ट खमायलांबाय एनरलमेन्टखौ बांहोनायनि थाखाय हाबा मावनांगोन नङाबा फिन आरो बे मार्जारनि जेंनाया आरोबाव फैफिनगोन। बेनि अनगायैबो EGS
जेराव इडुकेसन ग्यारान्टि स्किमनि स्कुल दंमोन पस्ट क्रिएसन खालामनाय बेस स्कुल आरो सेल्फ बेस स्कुल बेखौ अरिजिनेल जि स्कुलाव लाखिफिननाय सिंगल टिचार जिर' टिचार स्कुलाव एपइन्टमेन्ट होनाय बर' मिडियामनि 50टा गोदान मडेल सेकेन्डारि स्कुल गायसननाय बे बाथ्राखौ दिनै सावरायो आरो जेराव जेराव 5 किल'मिटार रेडियासआव हाइ स्कुल गैया बर' मिडियामनि बेयाव गोदान हाइ स्कुल साहा बागानाव जेरैबायदि टि गार्डेन मडेल हाइ स्कुल गायसनदों बेबायदि गायसननो थाखाय सरकारा थांखि लाबाय मडेल डिग्री कलेज जेरै गभ मडेल डिग्री कलेज बाक्सा राङापारा आरो दुधनৈ बेयाव बर' डिपार्टमेन्टनि पस्ट फैयाखै एसामिसनि फैदों दा बेयाव मोनसे नङाबा मोननै पस्ट क्रिएसन खालामना होनाय जागोन बेखौ दिनै थांखि लाबाय लोगोसेनो उननि समाव जि जायगायाव आसाम सरकारा मडेल कलेज गायसनगोन आरो जेराव बर' स्टुडेन्ट बा बर' इनहेबिटेड एरिया बेयाव बर' डिपार्टमेन्ट खुलिनायनि थाखाय जाहाथे थालाङा बेनि थाखाय डिसिसन जायो लोगोसेनो बिटिआरनि माखासे जिखिनि डिग्री कलेज दङ प्रभिन्सियेलाइज बेयाव पस्टनि माने नाम्बारा खम सेंसन पस्ट बारायनो थाखायबो थांखि लायो 10टा पस्ट एसिस्टेन्ट प्रफेसारनि आसाम नाङै बिथांमोननि फाइला अफिसियेल लेभेलाव सोलिगासिनो दङ बेखौ होनो थाखाय सरकारा डिसिसन होबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास उदालगुरियाव जानो गोनां दङ आरो बेखौ देग्लाय बोसोरावनो थांखि लानानै इनफ्रास्ट्राक्चार आरो बाखि सेंसन पस्ट क्रिएट खालामनायनि गेजेरजों सरकारा बेखौ गायसननायनि थाखाय दिनै डिसिसन होदों आरो बिथांमोना क'क्राझार जि इउनिभार्सिटि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पास उदालगुरि बेखौ लानानै नेक्स्ट केबिनेटआव डिसिसन लागोन होननानै जोंनो फोरमायदों आरो बिनि सायाव दिनै आरोबाव मिटिं दङ बिथांमोना माखासे जोंहा दाबि दंबावोमोन डाइरेक्टर अफ बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजाव बर' मिडियामनि 6 सिडुलनि बाहेरायाव थानाय आसामनि जेसेबां स्कुल दङ एलपि एमइ हाइ स्कुल बेखौ बिनि आवथायाव लाबोनांगौ आरो 1 सेप्तेम्बराव बेनि स्कुला गासैबो डाइरेक्टरेट अफ बड' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजाव कनभार्ट जासिगोन बेखौ सोलोंथाइ मन्थ्रिया दिनै जोंनो एसुरेन्स होबाय 1 सेप्तेम्बरावनो जोङो बिनि नटिफिकेसनखौ दिहुनगोन होननानै बा बिनि कनभार्सनखौ खालायगोन स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जोंहा दङ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव आसाम सरकारा दिनै डिसिसन लाबाय जे 10टा कलेज जि बिटिआरआव जानो गोनां दङ बेखौ गोख्रैनो काउन्सिला खालामनानै होनांगौ लोगोसेनो फेस मेनाराव गं 10 खान हायार सेकेन्डारि बा सिनियर सेकेन्डारि स्कुल बा जुनियर कलेज आरो 25 खान हाइ स्कुल आरो गंबा हाइ स्कुल बिकेडब्लिउसि एरियानि 25 खान हाइ स्कुल बिटिआर ओनसोलनि आरो 10 खान हायार सेकेन्डारि बा सिनियर सेकेन्डारि बा जुनियर कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखायबो दिनै थांखि आजावो कलेजजों लोगोसे बिनि उनाव दङ जोंहा प्रफेसार लाइस्राम लाद्दु सिंखौ बोखारनाय आरो बिनि सायाव जों स्ट्रं दाबि होयो आरो जिहेतु सिएम भिजिलेन्सआनो बिथांखौ इलिगेल हिसाबै माने बिथांखौ एरेस्ट खालामदों आरो बिथांनि जि करापसन दुर्निति आरो गासै जिखिनि एन'मेलिस बेखौ हमदों दा बिथांखौ जों खावलायदों जे इमिडियेटलि बिथांखौ बोखारनांगौ आरो बिनि सायाव बिथाङा राज्यपालनि जि हाइ लेभेल इनकुवेरि कमिटि बे बाथ्राखौ बुंदों दा राज्यपालजों खनसे बिथाङा रायज्लायबावगोन बेखौ जोङो एसुरेन्स होदों जोंनि खोथाया स्पस्ट जे बिथाङा जाहाथे फार्दार आरो बेयाव जइन जाफिननो मोना नाथाय बिथांमोना नाग इन्सपेक्सन बायदिसिना मेटारनि खोथाखौ दिहुनदों खिन्थु जोङो बेखौ मानिनानै लायाखै दा बेखायनो बेखौ बिथांखौ बोखारनांगौ आरो गोदान भिसिबियाव एपइन्टमेन्ट होनांगौ 14 नम्बराव दङ जोंहा क्लास 6आव मेथ्स आरो साइन्स बेखौ इंलिस फोरोंनांगौनि जि मोनसे इम्पज खालामनाय आरो बेखौ थांनाय बोसोरसे सम जोङो गोबां सोमावसारबाय सावरायबाय बिनि समाधान ओंखाराखैमोन नाथाय दिनै आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा
स्पष्टयै जोंनो फोरमायबाय जे बे जे इम्पजिशन बेखौ बिथाङा बोखारसिगोन बा बोखारनोसै होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। आरो जाय जेराव जेरैबायदि लेखा सहैदोंमोन, बर' मिडियाम स्कुलावथ' गोबाङावनो इंराजि लेखाखौ जों राननो होआखै, दा गोजाम बिजाबखौनो फोरोंदों। दा बेखायनो बर' बिजोंनि फरायसा फरायसुलिफोरा बर' मिडियामनि गोजाम बिजाबजोंनो फरायनो हागोन आरो फोरोंगिरियाबो फोरोंनांगोन, लोगोसेनो आनजादाबो बर' मिडियामजोंनो जागोन। बे खोथाखौ बिथाङा दिनै मानिनानै लाबाय। आरो फैगोन 2024नि एप्रिल दानाव गोदान सेसन जि जागोन, बेयाव बर' इंलिस, एसामिस इंलिस, बेंगलि इंलिस NEP नेसनेल इडुकेसन पलिसि 2020 बायदियै बाइलिंगुवेल टेक्सट बुक बेयाव साफायनाय जागोन। नाथाय मिडियाम अफ इन्सट्राक्सन बा मिडियाम अफ टिचिं, मिडियाम अफ माने राइटिं अफ एग्जाम बियो गावबा गाव मादार टांआवनो थागोन। बे बाथ्राखौ दिनै बिथाङा क्लियारलि जोंनो होबाय। जि बाथ्राखौ लानानै सरकारा आखरगोस जादोंमोन आरो जोंबो जोंनि स्टेन्डआव दङमोन, बेखौ दिनै जोङो नुबाय जे गिबि मन्थ्रि बिथाङा बेखौ लानानै नरम स्थिति लादों आरो बिथाङा खुनु इम्पजिसन बा एडामेन्ट खालामाबासिनो नोंथांमोननि गोसो बायदियैनो नोंथांमोननि मिडियामखौ लांनो हागोन। बिनि थाखाय जोङो खुनु बेबायदि डाइरेक्ट इम्पजिसन खालामनाय नङा, बे खोथाखौ दिनै बिथाङा बुंबाय। आरो उननि समाव आसाम साहित्य सभा, बर' साहित्य सभा, एबसु, आसु जयेन्टलि बिथाङा खनसे रायज्लायफिननो थाखायबो जोंनो खोथा होदों। दा सोलोंथाइ बिथिंखौ लानानै बेखिनि जि दङ दाबि आरो बिनि बादैबो माखासे दंबावोमोन। दा गुबै बाथ्राफ्रा बेखिनियानो। नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन, जिहेतु बिटिसि नैबे 6 सिडिउलाव जिहेतु स्पेशेल टेट खुंनाय जादोंमोन, बेवहाय गोबां आनजाद होग्रायिफोरा बिथांमोना जे उथ्रिसारनो हादों। दा बेनि आयदायाव फोरोंगिरि थिसननायाव माबाफोर सावरायलायनाय जादों नामा? बे फोरोंगिरि थिसननायनि बेलायाव बिथांमोना बिटिआर सरकारखौ गोख्रैनो एपइन्टमेन्टनि थाखाय बुंदों। लोगोसेनो आसामाव जिहेतु बर' मिडियामनि टेट क्वालिफाइड केन्डिडेटआ खम, बेखायनो गोनां जायोब्ला आसामाव गोदानै आरो टेट बा टेट काम रिक्रुटमेन्ट एग्जाम खुंनो गोनां जानो हायो। आरो बिनि थाखाय बिथांमोना 10-15 दिन टाइम लादों। बिनि एसेसमेन्ट एनालाइसखौ खालामनानै बर' मिडियामनि जि टिचारनि क्राइसिस, बे क्राइसिसखौ सुफुंनो थाखाय आसामाव नाजागोन। आरो बिटिआरआव जि एपइन्टमेन्टनि मेटार दङ बेखौ बिटिआर सरकारा टेकआप खालामनांगौ होननानै बिथाङा बे समाव क्लियारलि बुंदों। जों बेवहाय मैया खोनानो मोनदों जे बारग' जि NDB थामहिनबा NDBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि जे बाथ्रा सावरायलायनाय जों मोनथिनो मोनदों। दा बे बिथिङाव माबायदि आवगायना दं बिथांनि गनायनि रेहाय होनायनि बाथ्रायाव बेसेबांसो? बेखौ लानानै जों दाख्लैबावै सावरायदों आरो बेयाव NDBनि इउनाइटेड फराम अफ एक्स NDB लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो जयै गिबि मन्थ्रिजों सावरायदोंमोन। आरो बे बेलायाव जि मानगोनां रन्जन दैमारि आरो बिथांनि CBIनि कर्टआ होनाय 6 जिखिनि एक्स NDB सोद्रोमाफोर दङ, लोगोसे NIA आव 56 नाम्बार अफ जिखिनि जोंहा सेन्ट्रेल जेलाव दङ, 6 जना कनभिक्टेड जाबाय आरो 50 आन्डार ट्रायेलाव दङ। बे बाथ्राखौ लानानै दाख्लै जोङो क्लियार काट सावरायदों आरो बेखौ गिबि मन्थ्रिया 12 सेप्तेम्बराव जिहेतु सुप्रिम कर्टआव हियारिं दङ, दाख्लै 28 थारिखआव जानो गोनांमोन, नाथाय बे रिसेडुल जाफिनबाय। बिनि सिगां भारत सरकारखौ आरो भारत सरकारनि बे जिफोर एजेन्सि दङ, बे एजेन्सिफोरखौ बिथाङा गावनि लेभेलाव सावरायगोन बा बिथांमोननिसिम बिनि थाखाय पारसु खालायगोन होननानै जोंनो खोथा होदों। लोगोसेनो आसामाव जि NIAनि NDBनि जायफोर केडारफोर दङ, बे NIA सार्चआव जायफोर आन्डार ट्रायल दङ, बेखौ लानानैबो NIA जों बिथाङा सावरायनायनि थाखाय खोथा होदों। आरोबाव उननि समाव इउनाइटेड फराम अफ एक्स NDB आरो गासै जिखिनि केस दङ आरो जेलाव थानाय
बेफोरखौ लानानै आरो गुवार आरो गोथौयै सावरायबावनायनि थाखाय बिथाङा खोथा होदों। दा बेखायनो जों सानो जे एनडिएफबिनि जेसेबां जेंनाफोर दङ बेखौ जोङो नारसिननाय आरो सावरायनाय आरो बिनि समाधान बे समाधानखौ जों दिहुननांगोन। दा आं बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों। बेसेबां आसाबादि बेवहाय बर' हारिया बे बिथां गनायनि सायाव? बेथ' आल्टिमेटलि कर्ट आरो जुडिसियेरि मेटार। दा बियो सुप्रिम कर्ट सिबिआइ फार्स्ट ट्रेक कर्टनिफ्राय हाइकर्टआव थांबाय। हाइकर्टआबो सेम रायखौनो बाहाल लाखिबाय। सुप्रिम कर्टआव बिनि पिटिसन होनाय जादों। माने माबा इन्टारिम माने लिभ बा इन्टारिम बेलनि थाखाय। दा बिनि जाय उकिल बिथांमोना खामानि मावगासिनो दं टिम जानानै। फारसेथिं जोङो आसाबादि खिन्थु जुडिसियेल मेटार बा जुडिसियारि जिहेतु प्रसेस फारसेथिं सरकार आरो पलिटिकेल लेभेलाव जिखिनि मावनो गोनां दङ बिनि थाखायबो जों गिबि मन्थ्रिखौ नारसिनबाय। दिल्लीयाव थांनानै ए.के. मिश्र बिथांखौबो जोङो खावलायहैदों आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआबो मानगोनां आइबिनि डाइरेक्टर तपन्दिका बिथांजों सावरायदों। दा बेखायनो बिथांमोना गासैबो बिथिंजों जुदि पजिटिभलि बयबो हाबा मावलायोबा थारैनो जि बेन्च दङ जाजनि बिथांमोना जुदि पजिटिभ आरो डाइनेमिक पिसनि सार्थआव जिहेतु कर्टआ जादोंमोन बेखौ जुदि नोजोर लाखिनानै हाबा मावोब्ला आइननि प्रक्रियाब्लाबो आइननि नोजोरावथ' गासिखौबो समानै नायो, गिदिर उन्दै गैया। थेवबो जोङो जिहेथु मोनसे एकर्डनि स्पिरिट आरो पिसनि सार्थ बेखौ नोजोर बोनानै पजिटिभ माने जानायखौ जों जेब्लाबो लुबैयो आरो पजिटिभ जाहोनांगौनि थाखायनो जोंनि एप्रचआ कन्टिनिउवासलि सोलिगासिनो दं। जोबथारनायाव मोनसे बाथ्राखौ नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों, सिमा बारायनायनि बाथ्रा बेवहाय सावरायनाय जादों नामा दिनै? जिहेतु सिमा बारायनाय 2024 दिनै बाथ्रा मोननै मिटिं जादों। गिबि मिटिंआ थुनलाइ आफाद एबसु आरो सरकारनि गेजेराव जानानै थाङो गिबि मन्थ्रिनि प्रेजेन्सआव माने चेयारमेनशिपआव। नैथि मिटिंआव एबसु आरो आसाम सरकार बा गिबि मन्थ्रिनि गेजेराव बे जानानै थाङो आरो बे सिमा बारायनायनि सायाव जि 60टा गामि सरकारा फोसावदोंमोन बे 60खान गामिखौ गोख्रैनो 15 सेप्तेम्बरनि सिगां बा 15 सेप्तेम्बरसिम नटिफिकेसन होनानै बेखौ गहपुरसिम रेभिनिउ फरेस्ट भिलेज आरो एफआरसि एरिया बेसिम एक्सटेन्ड खालामनानै बे सिमाया आयेन बायदियै मर्यादा मोनसिगोन बा बे ओनसोलफ्रा मोनसिगोन। बेनि थाखाय जों क्लियारलि रायज्लायदों आरो 60टा समस्ति दानांगौनि बेलायाव जोंनि दानि एक्जिस्टिं 40टा समस्तिनि जिखिनि माने बेयाव जिखिनि बेबस्था दङ बे बेबस्था 60टा समस्ति दानाय लोगो लोगो माबायदि एनहेन्स खालामनो हायो बिनि थाखायबो रायज्लायदों आरो गोबांथार नैबे हा हुनि मेटार जेराव फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा मोननांगौ जोंहा हग्राजुलि आरो माखासे नर्थार्न पार्ट अफ माने बातासिपुर मोनाखै, लोगोसेनो सतिया समस्तियाव दाबो हा मोनाखै। दा बेबायदि एरियायाव गोख्रैनो हा होनांगौनि थाखाय जों दिनै बुंदों आरो बिथाङा पर्यायक्रमे हाखौ होलांनायनि थाखाय दिनै खोथा होदों आरो जिहेतु बिनि हियारिं आरो माखासे खामानिफ्रा सोलिगासिनो दङ जों डेफिनेटलि आसाबादि जे फेस मेनाराव दासिम 5000 परियाला हा मोनबाय नैबे 2-2.5 बोसोराव। सिगाङावथ' बेबायदि मोनसे पर्यायानो फैयाखैमोन। दा बेखायनो जों आसाबादि जे हा मोननाय खामानिया जागोन। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि थिसननाय आरो समस्ति दानाय बेखौबो खोब पजिटिभलि दिनै गुवार आरो गोथौयै सावरायो आरो बियो बिथाङा बेखौ गोख्रैनो खालामनांगौ होननानै मन्त्रि बिथांखौ इन्सट्राकसन होदों गिबि मन्थ्रिया आरो अफिसार बिथांमोनखौ बिनि सायाव नायबिजिरनानै थाब खालामनांगौ होननानै बुंदों। कार्बि आंलंनि एसटि हिलनि जि मेटार बेखौ भारतनि नखर मन्थ्रिजों एबसु आरो आसामनि गिबि मन्थ्रिनि प्रेजेन्सआव मोनसे मिटिं खालामनानै बिथाङा बुंदों पलिटिकेल लेभेलाव। आरो जिहेतु जों दिनै दाबि होदों जे बर'फ्रा 1952 निफ्राय 85 सिम
ST हिल खामोन 1985 आवसो आसाम सरकारा उइद्र' खालामदों। दा बेखौनो जों बुंदोंमोन जे आसाम सरकारा उइद्र' खालामदोंबा आसाम सरकारानो होफिननो हायो दायित्व दं। खिन्थु बिथाङा बुंबाय जे भारतनि कनस्टिटिउसनेल प्रभिजनाव लिस्टिं जायैखाय आसाम सरकारा बेखौ उइद्र' खालामनो बाध्य जादों, बेखायनो बेखौ पार्लियामेन्टआव पास खालामनांगोन। बे बाथ्राखौ बिथाङा दिनै जोंनो फोरमायदों। आरो बेबायदिनो जिखिनि NDBनि जेंना जिखिनि दङ रिहेबिलिटेसन रिमेनिं बेखौ गोख्रैनो होनांगौ। बिनि सायाव दिनै टटेल हिसाब निकासखौ लाबाय। मार्टियार फेमिलिनो जि रां होनाय गिबि समाव 40 जननो होनाय जादोंमोन, बिनि उनाव 201नो होनाय जाबाय आरो दायो 337 अलरेडि रेडि जानानै दङ NDB परियाल। दा बिथांमोना गोख्रैनो मोनसिगोन आरो बेखौ दिनै लिस्टखौ क्लियार काट होबाय। दा बेखायनो एक्सग्रेसिया मार्टियार परियाला जि फैसा मोननांगौ बेखौबो पर्यायक्रमै होलांगोन। बिथाङा होनायाव खुनु बादा गैया आरो फैसानि बेबायदि जेंना गैया, खिन्थु बाजेटआ खनसेयावनो होजोबनो हाया, बेखौ फेस मेनाराव होगोन। बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों आरो गासै बिथिंजोंबो खामानि मावनायनि थाखाय बिथाङा खोब पजिटिभलि जोंनो रिप्लाइखौ होदों। जिखिनि इनस्टिटिउसन दङ बे इनस्टिटिउसनफ्राव गायसननो थाखाय मोनद' स्टेट गभर्नमेन्ट फान्डेड जिखिनि इनस्टिटिउसन दंमोन, पलिटेकनिक, नार्सिं कलेज आरो भबन, बेखौ इमिडियेटलि फाउन्डेसन ले खालामसिगोन। दिनै बिनि दिन तारिख थिग खालामनो थाखाय खावलायदों। लोगोसे डाइरेक्ट रिक्रुइटमेन्टनि जि दङमोन NDB जिखिनि जोंनि एक्स NDB केडार बिथांमोननि आसाम सरकारनि नेक्स्ट लेभेलनि जि पुलिस डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारगोन बेयाव मोनसे % लाखिनानै स्पेसियेलि एक्स NDBनि थाखाय रिक्रुइटमेन्ट खालामनाय मोनसे पार्सेन्टेज, माने जिखिनि आसामाव रिजार्भेसन आरो गुबुन गुबुन जि सोलियो बिनि गेजेराव मोनसे %, 3% लाखिनानै NDBनि केडारफोरखौ रिक्रुइटमेन्टआव सोनायनि थाखाय दिनै सावरायनायाव क्लियार काट बेयो जायगा मोनो आरो बे मोनसे डिसिसनाव फैयो। दा बुंनो थाङोब्ला दिनैनि सावरायनाया सिगांनि लेभेलनि सावरायनाय आरो डिसिसन लेभेलखौ नायोबा दिनै प्राय मेक्सिमाम लेभेलनि जोंनि इस्युआ रिजल्भ जादों डिसिसन हिसाबै, आरो बेखौ उननि टाइमाव नटिफिकेसन डिसिसन एनाउन्समेन्टनि गेजेरजों जों मोनफुंनो हागोन होननानै आसाबादि। आरो खोब प्रएक्टिभलि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे एकर्ड रिलेटेड इस्युफ्रा पेन्डिं जानानै थानाङा, गासैबो जि मेटार दङ बेखौ जेसेबां हायो गोख्रै मावफुंनानै होनांगौ होननानै अफिसार बिथांमोनखौ डाइरेक्ट बिथाङा इन्सट्राक्सन होदों। बड'लेण्ड बुब्लियाव नोंथाङा दान्दिसे सम होनायनि थाखाय नैबे समाव गोजोननाय बावहरबाय। गोजोन्थों।